चिरां जिल्लानि बेंगिरि आरो गोबां मावख'गिरिफोरनि नुजाथिनायाव रायजोफोरनो जल जीवन मिशन, स्वच्छ भारत मिशन आरो गोबां सरकारारि बिथांखिनि सायाव सांग्रांथि हाबाफारि लादों। चिरां जिल्लानि रुनिकाटा जौगाखां खोन्दोनि मावख'आव दिनै चिरां जिल्ला बेंगिरि पि बिजया भास्कर रेड्डी, एडिसि रिंखां मोसाहारि, सिडली चिरां जौगाखां खोन्दोनि मावख'गिरि कुमुद चन्द्र नार्जारि, 14 नं चिरां दुवार ब्लकनि आफादगिरि बिरदाव मोसाहारि मोनहा बाहागो लादों। बेजों लोगोसेनो पिएचइ बिफाननि मावख'गिरिफोर, रुनिकाटा ओनसोलनि बिटिसिनि मावख'गिरि, सोद्रोमा आरो ओनसोलनि रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव जल जीवन मिशन, स्वच्छ भारत मिशन आरो सरकारनि गोबां बिथांखिफोरनि सायाव सांग्रांथि सावरायमेलखौ खुंफुंनाय जायो। दिनै जोङो बे रुनिकाटा बिडिअ अफिसनि जिथु बिल्डिंआवहाय रुनिकाटा ओनसोलनि बिसिडिसि चेयारमेन मेम्बारफोर आरो माखासे सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोर बिसोरजोंहाय मोनसे मिटिं लादों पिएनआरडि आरो पिएचइ अफिसियेल्सनि प्रेजेन्सआव। जोंनि दिनैनि रायलायनायनि मुल उद्देश्यआनो जाहैबाय जोंना जल जीवन मिशननि जे खामानिफोर बे ओनसोलावहाय बेफोरनि सोमोन्दै जों रायजो राजाजों माखासे खोथा सावरायदों आरो बिसोरखौ माखासे जल जीवन माखासे स्किम माखासे खोथा जों बिथांमोननो खोन्थादों जाहाथे रायजो राजाफ्राबो बेफोरखौहाय जाहाथे नोजोर होनो हायो। प्लास स्वच्छ भारत मिशन 2 सेकेन्ड बिनि सायाव जोंहा खामानि जागासिनो दङ। दा बे खामानिफोरावहाय भिसिडिसि लेभेलावहाय बा सेल्फ हेल्प ग्रुप बा पन्चायत भिसिडिसि लेभेलनि माखासे अफिसियेल्सफ्रा सोरहा मा दायित्व दं, मा मावनांगौ बेफोर खोथाखौ जों बिथांमोनजोंहाय सावरायदों आरो जों माबोरै प्रग्रेसखौ खालामनो हागोन उइदिन स्पेसिफिक टाइम बे खोथाखौनो जों रायजो राजाजों सावरायदों आरो रायजो राजानो खोन्थानानै होनाय जादों आरो बेसिकेलि बे मोननै साबजेक्टनि सायाव जों सावरायदों आरो अन्य आदार इस्युसफोरबो जों सावरायदों माखासे बेफोरनि हेल्थ फेसिलिटिसनि सायावबो बा इडुकेसनेल इनस्टिटिउसननि फेसिलिटिसफोरनि सायावबो। दा बे रुनिकाटा ओनसोल बा रुनिकाटानि सोरगिदिं थानाय गामिफोरनि रायजो राजानि सुबिदानि थाखाय जों माबोरैहाय बेफोर खामानिखौ माबोरै दावगाहोनो हागोन बा आवगायहोनो हागोन बे खोथाखौनो जों रायजो राजाजों सावरायनाय जादों। गोबां गोथौ ओनसोलाव दाबो गोबां सुबिदा गैया सार, बे लासैनो जालांगोन। दा बेखौनो जोंहा जल जीवननि खेथ्रआवबो जेरैहाय डिसि सारा एसे सिगां बुंबाय जे जल जीवनाव दा जोंनावहाय चिराङावहाय 182 स्किम सोलिगासिनो दं। बिनि बिथोरावहाय फुराना स्किम आरो माखासे गोदान स्किम। स' 139 फुराना स्किमखौहाय रिट्र'फेटिक खालामनो माने रिपेयारिं खालामफिननानै सोलिहोनाय जादों आरो माखासेया जाहैबाय गोदान स्किम 43 खामानि सोलिगासिनो दं। आरो बिनि अनगायैबो जोंहा दा 248टा एन्टायार चिरां डिस्ट्रिक्टआवहाय स्किम गभर्नमेन्टनिफ्राय एप्रुभ जानानै फैबाय आरो बिनि फाइनेल वार्क अर्डारनि प्रसेसा जोंना बिटिसिनिफ्राय जागासिनो दङ। स' गतिके बेबो साननैनि बिथोरावनो जागोन आरो 248टा स्किमा जेब्ला फिल्डआव जागोन होमबा जों आसा खालामदों एकदमबारे हाथिसार रुनिकाटानि सिंथारनि गामि हाथिसार ओनसोलनिफ्राय आराम्भ खालामनानै गासिबो गामिया कभार जागोन आरो हयथ' मोनसे मोननैल' थाबलांनो हागौ। आदारवाइज मथा मथि 248 स्किम जेब्ला फैगोन होमबा गासिबो गामियानो कभार जाजोबनांगौ आरो दा जे जायगायावहाय बेफोर फेसिलिटिया गैया होनदों बेफोर फेसिलिटिखौबो दा जल जीवन आन्दारावहाय कभार खालामनो हानाय अबस्थायाव फैगोन आरो আজি আমি ইয়াতে জল জীवन মিশন আৰু ৰুৰাল ডেভেলপমেণ্ট অফিচিয়েলছ লগতে আমি মিটিং কৰিছোঁ। আজি আমাৰ মেইন উদ্দেশ্য আছে আমাৰ जो জল জীवन মিশন স্কিম ইউজাৰ কমিটিজ আৰু যি সাৰ্ভে ৱৰ্কছ আছে আমি এটুৰ ওপৰতে আমি আলোচনা হ'ল। চ' আই এম হ্যাপি টু সে দ্যাট আজি PCDC members, PNRD officials আৰু ৰাইজ actually participate কৰিছে আৰু they are also interested in doing the survey works and also the formation of user committees and opening of bank accounts. আমি আশা কৰি আছোঁ আৰু আগত দিনতে এইটো survey works আৰু যি user committee formation ভাল হৈ আমাৰ এইটো জল জীवन মিশন স্কিম আমি ভালকৈ আমাৰ এইটো গাঁৱতে আমি ইমপ্লিমেণ্ট কৰিব পাৰিম।